পিএমওয়ের ঘৰৰ নামত কোনোবা যদি ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মীবিলাক আঠানা চাৰি নাও হেৰাফেৰি কৰে লগে লগে দলৰ পৰা ওলাই দিয়া হ'ব ইয়াক কোনো ৰেহাই দিয়া নহ'ব प्रमद बर' सारा इएम फेरेंगाखौ इउपिपिएलनिफ्राय एरनसिगोन फुरा 100% सियर रायजोनि सिगाङावनो बुंना होखाबाय बेनि सिगां सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोबावदो गाइस देर बोसोर खाजायो फैसाखौ बेवहाय बे बेरुनिफ्राय खनबा बख'दों खनबा बख'दों ओमफ्राय बे माबा माने बेंटल माबाहाय बेंकआवहाय साबा जादों गासिबो दा बख'नानैथ' बे मेम्बारनो होजोबो गासिबो माबायदा नेबाय थायो नेबाय थायो आं बे माबा मुदाखौ इथाखौसो होजानो लुबैदोंमोन आयं इथाखौसो होजानो लुबैखादोंमोन आं ओमफ्राय आं बुंखादोंमोन बे मुदाखौ नों उनानै बे मुदाखौहाय इथानो होदो बिदि होननानै बुंखादोंमोन आं बे दा इथाखौबो मोनबाया बादै दा थिङाखौनो मुदा माबा दोनोसै होनना बुंबाय नुबायना जाख्ल'नाय गैयै सरकारा ओमफ्राय मा पार्टिनिफ्राय एरख'नो हामारबायसे रायजो राजाफोर इएम रनजित बसुमतारी फेरेंगा सारखौ एरख'नो हामारबाय नामा बे प्रमद बर' सारनि खोथाया रायजोनि गेजेराव बुंनाय खोथाया बहा थांखो बेसलेसा सोर जाखो इउपिपिएल ना बिपिएफनि नेताफोर सोर बेसलेस जाखो नोंथाङा रायजोनि गेजेराव खोथा होबाय जेला आउट खालामनानै दिन्थिदो फेरेंगा सारक आउट करि दियक रायजर माजत एनाउन्स करि दियक प्रमद बर' सार लेक्सारा होदों गिदिर गिदिर लकसभा इलेक्शना जोंनि थाखाय इस्युआनो नङा जोंनि थाखाय इस्युआ जाहैबाय हारि दानाय लाइमोनफोरखौ जौ जुवानिफ्राय बोखांनाय लेखा फरायाव जौगाहोनाय बे थिगैनो दं दे बेनिफ्राय सिगांनि समाव बिपिएफनि आमोलावहाय सुबुंफ्रा आरो इयुथ्सफ्रा लामा आन्दायनानै दंमोन दा जोङो सोराङाव लाबोबाय जौ जुवा नागारबाय रायजो राजाफ्रा मेगन खाथेजादोंमोन मेगन नुबाय दा जों नुहोबाय सान्थिबो फैबाय जौगाबायबो इएम फेरेंगा सारनि बाथ्रा मेलेम गलायनाय गावनाया सोरनि समस्ति सोरनि डिपार्टमेन्टआव मोनलाय बे फरेस्टारजों दावराव जालायनानै हा सेख'लायनाया सोरनि डिपार्टमेन्टआव मोनलाय बबे डिपार्टमेन्टआव आथिंखौ खालथाम बन लायनो थानायखौ दानख्रुबामोनलाय बिसिडिसिनि चेयारमेननि जाख्ल'नाय जै होलायनाय गावसिनि पार्टिनि सुबुंफ्रानो दिनैबो कमप्लेन मोनसे खोथाखौ आं बुंगोन नागिरदों न'आ लुबाय ओइ मुदाया थिंनि बेफोर मा फोरमान नङा आरो मोनसेना जाहैबाय लुफुंजोबाखै मुदा होनो थिननायाव इथा गैयानो मोनसे खोथा स्पस्ट आं बुंनो नागिरदों इथाया आंनाव दं सार रनजित सार खबरल' खालाम ओरै नांगौ खिन्थु बेसेबां लाखनि इथा नांगौ आंनाव दं खबरल' खालाम फैसा दाम रायज्लायबानो जाबाय आं हैगोन खिन्थु बे न'आ जाफुंनांगौना इथानिलाय मा आन्दायलाबायखो खबर खालाम आंनाव बेनिफ्राय जि मोजां मिडियायाव होनोलै स्लिम स्लिम बाब जाख्ल'नाय गैयै बिराद सैथोथारसो सोर सुबुङालाय ग्राब 100आव 100% पियर जाजोबफेरखो फुथ्रु खाथ्राया थुखाखायो बयनावबो बुंनानै लानो नाङाना बयनावबो मेरिट्सआ बांसिन थाबानो जाबाय डिमेरिट्सनिफ्राय बेलाय दाखायो मालाय बिपिएफआ जों जाख्ल'वाखै होनखाया माखासेखौ एसे मोननांगौबो माखासे खामानियाबो जानांगौ बिदि मालाय बे जाख्ल'नाय जुख्ल'नायनि फारसे पार्सेन्टनि फारसे जेबो होनखाया हो आरो ला गिभ एन्ड टेक पलिसि बेनिफ्राय नोंसिना मा नंथारैबादि जाख्ल'वाखै जेबो थाइसेबो फैसा लायाखै होनो मिडियायाव नुजाबाय थायो मिडियायाव नोंथांमोना होनो साननैसोजों मिडियायाव नुजायो बुंबानो जायोना एसे एनैखौ लानाय जायो मा जायो होननानै
होनो आरो सिंजों लाखुमायो नुजाजायो बेनि गेजेराव रायजो राजाफ्रा मा कमेन्ट्स होयो फोरमायहर मस्ट करापसन जादों होनोब्ला रनजित बसुमतारी सारनि साया समस्थियावनो बास बरिया रोखोमनि करापसन जादों मस्ट कराप्टेड कनस्टिटुवेन्सि अफ बिटिआर होनबा रनजित सारनि जायगायावनो बहुद मानसिया नाङा फाङा जेनेरेल सुबुङा गावथारजालाबाय भुगिनांबाय गोबांनो बेखौ खि रायजो राजाफ्रा एबार नेक्स्टआव भट होबावगोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायखस उसुरजों रुजुनानै बिपिएफखौ बुंदों बखिदों ससियेल मिडियाआव माने गोरिब गुन्द्रानि थाखा फैसा सुसिनानै लुथिनानै जाग्राजों रुजुदों नाथाय मिडियाआव दिनै ओंखारफिनबाय सोर सुसिखो सोर लुथिखो रायजो राजाफोर सोर लुथिखो दिन दाहारे जौ लोङै जुवा गेलेयै पार्टिनि सोद्रोमा बिथांमोना पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोना बोरै कराप्टेड जाखो जौ लोङै थांखु जायै सिगारेट सोबै गान्जा सोबै बिराद डिसिप्लिन जुवा गेलेयै लिडारनि समस्थियाव मानो बेबादि जाबाय थाखो प्रश्नआ नंगौना नङा रायजो राजाफोर एथ' स्लिम स्लिम पियरब्ला बेफोर गासिखौबो एनकाउन्टार अयथासार हुख्रेम हुख्राम बर'फोरखौनो होनाय न' आरि लुनायनि PMLY न'नि फैसानि करापसन बेफोरखौ मारै जानो होखो फेरेंगा सार आरो प्रमद सार स' नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट्स होयो आं नेनानै थागोन स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोब्बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं